Kantal जानो नागिरदों guys मोन kantal जोंहा नैबे फिफ्टी थांबाय माला आं इउटुबाव होगोन आं इउटुबाव होगोनथ' आं दानजोबखाया अबे बै गोमोन गैया बैयो हानैसो दं गाइसमेन थाइजौ जानाय होयिनि दाय जाबावो गावसिनि बे लगायखांनानै जानायखौसो आंसो होयो माखौ नायनो लुबैदों खान्थालखौ बेरग'आ गाखोफैलाय फिथाइखौ नुनानै खोमसि सोर रानो बेनिफ्राय हानखानाया गोदैसिन जायोथ'ना अबे गोमोन अबे गोरा अबे गोथां ओइ आंनाव नांफैगोनलै बोरैबा दस थांखायो दा दे लादो दे थेफा आं इउटुबारा लायो आं इउटुबारा लायो औ दे hey डिस्टार्ब गारां बेंखल'सो आंखौ लानाङा हाग्राखौ जासो माबा भिडिअ'आव मोजां नुखायो ओमफ्राय एफा गिदिर लानांगौ माथो जादों इउटुबारालाय गिदिरखौ नुवा माथो नै माबायाव मबाइलाव फिसासो नुयोना फट' जाहैनोसैबा फट' जाहैनोसै उफाय गैया जेबो गैया नालाय बे जानाय लोंनायखौनो हगारला खावबावनायसो ओमफ्राय जाबाय भिडिअ'खौ लानो रोङा रोङाबा नोंहा होला नोंहा ओमफ्राय जानोसै गाइस बावनो माबा बुंगोन बुंथ'ला साबस्क्राइब खालामना होदो साफा खालामना हो एसे होनहरलाय साफा खालामना दोनहर गाइस संख्रि बानलु मा बानलु मा बानलुनो बानलु फिसा बानलु बोरदोन दाननोसै गाइस न' खाख्रि दानलाय मा नाम नोंना यो होमबालाय बे मा जालायथाय सिया दानसै सिखा गोसथोनाय नों गोसथोनाय ना गोसथोनाय बे नों गोसथोनाय आइला बे उन्दा जा कोनाबो थेफै खां बायदिसो आंखौ खिफिदों होनबाय गावनो खिफिबायदां ओमफ्राय खान्थालानो गोरलैसो नामा माथो गुफुरसो गाइसमोन खान्थालखौ दानजेनबाय नैसोबाय नै गुफुरसो खान्थालानो दिनैसो फार्स्ट टाइम खान्थाल जाबायलां सेकेन्ड जासिगोन दिनै फार्स्ट मा होनदों बाजैया माथो गुफुर नुथारो भिडिअ'आवलाय नै आंना केमेराया बारा मोजां नङा दाम खमखाय गुफुरसो नुयो होनदों खान्थालखौनो गुफुर नुयोबा मानसिखौ माबायदि गुफुर नुयो बिदिखौ नायबाय आं सासे मानसि दाना नोंना मोखाङानो गुफुरथार केमेरायानो बिदिनोखा जारौ केमेराखौ दाय होलाय नामा मानसियानो गुफुरखा होनदों ओमफ्राय गुफुर नङालै आं मानसिया दुइस'बा बारा गैया दाना मिथिया
फ्लांनालाय नोंसोर खिथा जाया दा नों खिथा फ्लांलाबायबा ini nama mak mana nungna mana mana nungna namanya nungna nama bidu sih mami nungna nama mami dah oh iya bu pas bawa nama nungna ngalai mami oh iya Tahu ini mana muka lagi berang mana? Nang kantal jaga nasi jaya. Hah? Jaya. Jangan jaya. Anak biji mana kerana muda? Ini nak kerana muda. Ba. Ni laga sini. Biji mana kerana muda nuana sini. Ngalai kedan manusia. Kani nalai biar nukhaya ni guna nunggu ni. Kakak mau pasti. Gar kani. Nih guys nih. Ikut dan kau kan dulu isi jaga sih. Nunggu jaga rah ada nunggu cilung. Nih ada last yang tasya dah sih. Pikir liku? Sayang. Nih kan kada misal. Hah? Salah kah ada nak kada. Dia dan nak thap nak. Guys man. Dan kau dah nak. Hei, cuna ni boleh. Bisu ban dia dang. Jangan ikut sang. Mungkin kau pakai berapa? Tahu apa tu? Hawa zai nama. Orang kursian. Merba, lu berbaju sana. Good house, bapa lu berbaju sana bunga kasih ba. Tak dan jai ro. Suban dia berapa? Ni aku tambah. Bara kau jai le. Itu bara bisu mana sih berada? Ang mungkin nak kimira mencari. Ang bergerak sih beda kantor dan niau. Tas atau ro. Tu siap stina jangan boleh bantu. Kurang lelah nggak dina. Kecil. Ni nak kau sendiri lah, jam berapa? Beri kibra. Bisa. Dapat. Lepas kiri dapat. Lelah nak ya. Karena dah. Siapa kau yang aku yang aku. Bisa. Lelah. Salah macam dia. Nah, kenapa naik? Kenapa naik? Dari mana? Malaysia. Aku siap dulu orang baik. Ini sana. Oh ini hai. Mama cik macam dia. Cedo. Naik lagi bawa ibu. Naik lagi negara. Situ. Asal lalai video. Jangan muslim saja ni jangan. Jadi lagi kana. Maring dia. Kajang tidur. Dalai lagi nungke sanjung. Sudah. Angin aja sekarang lah orang buai. Gucci lebih. Apa? Apa sih orang kasih? Anjing. Biju kiba kantal jane nama anjumnya. Kau kiba sih kantal jane biju mana ya anjumnya.
केजि खालामफिनोलाय दे गोसा सिफ्लेदो जानोसै जासानोसै आयु नोगोर खामानि थिनो आंखौ जानो जागौना मागौमोनथाय माया मा संख्रिया गैला नै लां बेखौनो बानलु हरबावलाय एसे खाथियासिनदां जिसो बानायगासिनो जायोनो जायो मालाय बेखौ जागोन दा जागौमोन ना मामे नोंना नामा मामि नों खाफालानो गैखायाबा खाब फैयाखैबा नोंसो मोनजायो आद्रा जाजोबला नोङो थाम्फैया मासेबावनो आइसक्रिमा बाखि लांदो आइसक्रिमा फैबाय थाखायोना नोंसोरलाय खान्थाल सबसेसो लायनोसै होननायसो जाबाय गाबोसो बेना नामानो हे मामिनो फिरिसा गोखै जालाय गोबाब जालाय खालाव खासाव होनदों सेकेन्ड बार दाख्लैनासो जा गोथाव मोनना रोंया जोंनाबो हजोंना माबामोनना गोथावलै आदै बुङामोनना ना मिथिला आइसक्रिमखौबो बाव लाबाय थाबाय जानो लुगैनायखौ नुवा होआबो बाखिबो गैलाङा बालबो गैलाङा बाम जानांगौब्रा ले बुथला थाव बुथला गावल' जालायलायो अनसुमाया जाखिफैबावबाय नोंहा उन्दैफोर गोनाङाव खान्थाल जाखांना माबायदि मोनखो गोजोननाय मोनबाय गरम मोनदों गरम मोनाखै थान्दासो मोनदों मोनाखै गाइब जादों गाइबमेन उनावलाय खान्थाल जाबा आथा नाङो नाहरलाय रै एसे गायबखौबो नायनांगोन साइससो नुयो ना नायलाय भिडिअ कल नुवाखै बे भिडिअसो बानायदों होनलाय इउटुबाव नायदो है फाग्लि नै मादै नों खान्थालखौ जानानै गोसोखौ माबायदि मोनखो आं गोसोखौनो सुवाखै आंनिया जाबावगौ मोनदों आद्रा थाबाय आंनो सिखाफ्रा एसेल' होथारदों सप्तामल' होदोंब्रा आंनो नोंथ' गाबोनाव जाखासिगोन बिनायाव बोरमायासो आंहा थोबा खान्थाल जानानै जमा औ नुहुरनाय दा दोनखानाय मालाय खान्थाल दावाखौ लाबोना लाबा आं लाबा मानो नोगोद रायो गायगा मा होनदों फिसा जामाय नोगोद रायबाय नालाय उलिलि जालायनाय उलिलि जालायनाय नाहरखादों फिसाजोआ ओमफ्राय बोरै खारनांगौ जाखो
आं नोगोर मोजां दानखादों दहाय ओमफ्राय नोंसोर फुगोरनांगौ दा नैलै थावानो जोंगो जोंगो जाथारबाय केरासिनजों साबसिन खारो बिथाङा दासो मोनजाफैदों होख्लायबाय बे जानाया सोर सिबाय दासो मोनजादों सोर बियो आइएम नै बेसारा जाबावगौसो नंदों जासिफ्रा गावसोरनो जायो केसखा मबाइल मेरे जाखांजोब्बाय दा खान्थाला बै जाजाला बै थाइसे जाजाला दा जाखांबाय गाइसमोन खान्थाल जाखांनायाव माबायदि मोनखो सोरखौ खेबाय थाखोब्रा हा नोंखौ खेबाखै आंसो खेबदों भिडिअ'सो नोंखौलाय मा खेबलाबायनोसै नै ओंखायनोथ' आंहासो खेबनाया गावखौसो खेबबावदोंनो हा थांसैथ' जाखांनानै माथो खालामनो थाबावनांगौ बेलाय ए नोंस्रा जाग्रा आंहा फुगारग्रा सोर दानालै नानि ओइ दाननायालाय मा दानबानो जायो आयसो बा दुब्रा नुहुरखो बेयावबा